बेंटल फरायसालिमा NSS दालाइसा स्पेशल केम्पनि हाबाफारिजों लोगोसे संबिजित सानजों लोब्बा लाखिनानै ड्राग्स बेरेखा हानजा सुरदों। भारतनि संबिजित सानजों लोगोसे बेंटल फरायसालिमानि NSS दालाइसानि स्पेशल केम्पनि दिनैनि जोबथा हाबाफारि बादियै आथिखालाव ड्राग्स बाहायनायनि हेंथायै फरायसालिमानिफ्राय जागायनानै बेंटल बाजार सोरगिदिं मोनसे सांग्रांथि हानजा सुरनाय हाबाफारि लायो। खौरां बिजोंनि सिगाङाव फरायसालिमानि गोरायुं डक्टर रन्जित कुमार नार्जारिया फोरमायोदि जों बयबो ड्राग्सखौ बन्द जानांगौ होननानै सानो, नाथाय ड्राग्स बाहायनाया बारासो जागासिनो दं। बेनिखायनो जों जोंनि फरायसाफोरखौ लाना बे रेलीनि गेजेरजों ड्राग्स बाहायनाया दि लाइमोनफोरनि जिउनि फारसे खहा लाबोनायजों लोगोसे गोबां नखरफोरखौबो सिलिंखार खालामदों, बेनि फारसे लाइमोन फरायसाफोरनि गेजेराव सांग्रांथि लाबोनो नाजादों। ड्राग्सखौ होबथानायनि बिथिङाव सरकारजों लोगोसे गुबुन गुबुन माहारियारि आफाद, NGO, फोरोंगिरि आरो दिथागिरिफोराबो बिबान दं होननानै बिथाङा फोरमायो। आसलते ड्राग्सनि थाखायनो जों खूब जोङो सिन्था खालामगासिनो दङ आरो बयबो सिन्था खालायो ड्राग्सखौ माबोरै बन्द खालामनो हानो। दा जोङो नाथाय ड्राग्सखौ जेसेबां माने मानसिफ्रा दा बन्द जानांगौ होननानै बुंबाय थादों, खिन्थु बेनिफ्राय बांसिनसो जाबाय थादों। दा बेनिखायनो जों जोंनि गथ'फोरखौ लानानै जों जुदि माबा मोनसे एवारनेस जुदि सांग्रांथि जुदि लाबोनानै जों बे ड्राग्स जानायनि एगेन्स्टआव जुदि माबाफोर जुदि जोङो हाबाफारि लानो हायो नामा बेखौ साननानै बे रेलीखौ खालामनाय जादों। बे रेलीनि गेजेरजों माखासे ड्राग्सनि जे गाज्रि एफेक्टफोर जे जोंनि साफ्रोमनिबो ड्राग्स लाग्राफोरनि जिउआव जे मोनसे खहा जायो, थैनायसिम लाबोयो, बे बाथ्राफोरखौ माने जोंनि देरबोनाय जोहोलाव सिख्लाफोरनि गेजेराव, गथ'फोरनि गेजेराव, जोंनि गार्जेनफोरनि गेजेराव बे बाथ्राखौ माने सोनानै होनो, मोन्थिहोनो थाखाय बे रेलीखौ खालामनाय जादों। नंगौ, बेयावथ' गासै सरकाराथ' आयेनबो दङ। सोरबा जुदि बे ड्राग्स लानाय बा फाननाय नुयोब्ला बेखौ हमो, खिन्थु बेबादिजों बे जोबनाय नङा। दा जोंनि समाजाव थानाय गोबां आफादफोर, बिसोरबो जेरै जोंनि बेहाय ABSU दङ, फरायसा आफादफोर दङ आरो बेहाय गोबां NGOफोर दङ गुबुन गुबुन। आरो दा बे NGOफ्राबो माने गोबां रोखोमै गोबां माने हाबाफारिफोर लानानै ड्राग्सनि एगेन्स्टआव माने हाबाफारिफोर लानांगोन। आरो जोंनि जेसेबां बे एडुकेसनेल इन्सटिटिउसनफोर दं, माने फरायसालि फसंथानफोर दङ, जेरै जोंनि कलेजनिफ्राय लानानै स्कुल हायार सेकेन्डारिफोर दङ। दा बेफोरावबो माने बे सांग्रांथिखौ अरायबो लाबाय थानांगौ। जोंनि गोरों गोराफ्रा, जोंनि फोरोंगिरिफ्रा माने बेखौ जुदि जोङो जोंनि फरायसाफोरखौ जुदि बे बेलायाव जुदि सांग्रांथि होबाय थायोब्ला निस्सय जोङो बे ड्राग्सनि गाज्रि एफेक्टनिफ्राय जोङो एसेब्लाबो जोङो खारग'नो हागोन, जोंनि जे समाज, जोंनि ससाइटिखौ एसे फोसाबनो हागोन बादि आं सानो आरो। दा बेनिखायनो दिनैबो जोङो जोंनि बे कलेजनि गथ'फोरखौ लानानै एसेब्लाबो माबा मोनसे खामानियाव फैगोन होननानै आं सानदों। नोंथांमोना हानजा सुरनाय जागोन? बे हानजाखौ जोङो बे बेंटलनि गासै जेसेबां बेंटल बाजार आरो बेनि सोरगिदिं गामि सेर सेर बेखौ गिदिंनानै माने बे ड्राग्सनि जे गाज्रि बेनि जे एफेक्ट, बेजों जे थैनायखौ लाबोयो, समाजनि नखरफोरखौ नस्थ' खालायो, बेफोरनि सोमोन्दै माने बे सांग्रांथिखौ लाबोनाय जागोन। होख्रावनायनि गेजेरजों एसे माने लिरनानै फेस्टुनफोर दिन्थिनायनि गेजेरजों मानसिफोरनो एसे खोन्थाबोनो थाखाय बे हानजाखौ सुरनाय जादों। बे लामा फिसा, लामा गेदेर गासैजोंबो माने एसे गिदिंनानै बे हाबाफारिखौ लानाय जादों। दा बेखौथ' बोसोरावथ' एसेब्लाबो खेबसेखौ जों लाखायो, माब्लाबा खेबनै खेबथामबो जायो। जों गुबुन गुबुन ओनसोल बेसिसाव जोङो खेबसेयै बोसोराव खेबसेखौ जोङो बे कलेजनिफ्राय डाइरेक्ट गासैबो स्टुडेन्टफोरखौ लानानै जों बे हानजाखौ सुरनाय जायो। आरो गोबां समाव जोङो बेबायदि गुबुन गामि ओनसोलफ्राव ओनसोल लानानै जों माखासे बेबायदि सांग्रांथि एवारनेस प्रग्रामफोरखौ जोङो लानाय जायो।